हेलो फ्रेंड खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एससि बरगयारि इउट्युब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बिदिब्ला नायलांदो। दा नै थिनालियावहाय फुटबल खेला जादों, बेयाव थांनो नागिरदों लोगोफोर, बे लामाजों थांगोन। नायलांबाय थादों आंजों लोगोसे लोगोफोर, थोदो बिदिब्ला नायलांदो। Boria lama ya. Salah fungwai lagi. Seberapa lama ya? Wah, itu menjelang lama lagi. Wow, beautiful. Quay gì vậy? Thì nó tụi lô ra một dày nữa. Không à.